गासैनिसिमबो अनार सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। गोजोनथाव रादाब होननांगोन ना मा होननांगोनथाय, जाय हक बेफोरबायदि गोजोनथाव रादाबा सानफ्रोमबो फैगासिनोबो थायो आरो फैबायबो थायो, हरगासिनोबो थायो। खनसे बिसोरो चेक रानखांबाय 50,000नि, बे चेक बिलाइखौबो बिथां प्रमद बर'आ बोखांनानै लांनाय फिननायखौ खोनानो मोन्दों। 5 लाखनि गेजेराव अनलि 50,000ल' होनाय जादोंमोन, बे चेकखौ बोखांना लांफिननाय जादों। दा आरोबाव एप्रिलनि 3 तारिखआव सेक्रेटारि गेटआवहाय ना मा सेक्रेटारि अफिसावहाय बेलासिनि 2टायावहाय चेकखौ जायफ्रा मुंख्लं न'खरफोर मार्टियास जानाय न'खरफोर बिथांमोननो चेकखौ गथायफिननाय जागोन। गासै सा 201 जननो चेकखौ होनाय जागोन। जायफ्रा नामफोरखौ होनाय जायाखै आं नोंसोरनो स्क्रिनाव होनानै होगोन, बेखौ नोंसोर नायलांबानो जाबाय। आरो जायफोरना नाम फैदों बिथांमोनानो फैनानै लांफैनो हागोन। 3 तारिखआव हानायमानिखौ आंबो जि जायगायाव चेक गथायगोन बावहाय नुजाहैनोखौ नाजागोन आंबो हानायमानि। ओमफ्राय नायनोसै माखालि थ' जायफ्रा मुंख्लं जानाय न'खर 3 एप्रिल 2टासोआव नुजाफैयोबा मोजां जागोन। आरो जायफोरना फैयाखै बिथांमोना उनाव हयथ'बा सेकेन्डआव फैगोनखौ आसा खालामदों। पलिटिशियानफ्रा जों दिनै माखौ सिन्था खालामदों? गावनि पावारखौ थागोन ना थाया बेनि बाथ्राखौ सिन्था खालामबाय थादों। अपोजिसन बिथांमोनाबो सिन्था खालामदों हारिखौ साना लाफानो बयबो गावनि पार्टिखौ जों पावाराव फैफिननो हागोन ना हाया बे खोथाखौ सिन्था खालामलायबाय थादों। नाथाय बयबो जायफ्रा खुंथायाव थानाय बिसोरबो सानदों जोंनि नेक्स्ट पावाराव जों फैफिनगोन ना फैफिना जोंनि सरकारा, बिनि खोथा गोबां सानलायदों। A to Z सानदों, जेडनिफ्राय एसिम सानदों। जायफ्रा खुंथायाव थानाय आरो जायफ्रा खुंथायाव थायि बिथांमोनाबो गावबा गावनि पार्टिखौ लाना गोख्रों खालामलायबाय थानायखौ जों नुबाय थानो हमदों। नाथाय जों जाथि हिसाबै हारि हिसाबै दिनै बे सेन्ट्रेलाव जाय BJP सरकार दं आरो जायफ्रा दिनै RSS दिनै बिथांमोना मा खालामनो नागिरदों जों बर'फोरनि जायफ्रा ख्रिस्टियान कनभार्ट जानाय, जायफ्रा ख्रिस्टियान धोरोम लानानै थानाय बेफोरखौ ST सार्टिफिकेट दानख'नांगौ होननानै बेखिनि बाथ्राखौ नुबाय थानो मोनदों। आं दिनैहाय देरहासार इस्लारि बिनि चेनेलखौ नायदों, मोनसे स्टेटमेन्टखौ नायदों। जिहेतु जेरैबायदि RSSनि मानसिफोर बिथांमोना जों बर'खौ जाय BJPआ जायफोर ट्राइबेल बेफोरखौ मोननै भागाव राननो नागिरदों। ट्राइबेल मेजरिटिखौ ट्राइबेलखौ आरोबाव जों माइनरिटि खालामना होबावनो नागिरदों। माब्रै खालामनो? जायफ्रा बर' ख्रिस्टियान बिथांमोना ट्राइबेलखा, बेफोरखौ मा खालामना होबावनो नागिरदों BJP RSS? दिनै बिथांमोना ट्राइबेलनि सार्टिफिकेटनिफ्राय दानना होनो नागिरदों। माइनरिटि ओरैनो माइनरिटिखा आरोबाव ट्राइबेलनिफ्राय दानना गारनो नागिरबावदों। होनबा जों बर'फोरल' नङा ट्राइबेलफोरा बेसेबां मा जागोन? ट्राइबनि गेजेरावहाय जों ट्राइबेलफोरा गार' दं, कार्बि दं, बा गुबुन गुबुन मिसिंफ्राबो ख्रिस्टियानाव दं, कार्बिफ्राबो दङ, बा गुबुन गुबुन ट्राइबफ्राबो। होमबा बेफोरो नन ट्राइबेल जाहैजोबसिगोन नामा? बेफोरनि फारसे जों बर'नि दैदेनगिरिफ्रा मा सिन्था खालामदों? नाथाय बिथांमोना माखौ सानदों? दिनै गाबोनो आङो पावाराव फैगोन ना फैया बे बाथ्राखौसो सानबाय थादों। आरोबाव बिसोरो गावनि खुंथायाव थागोन ना थाया बेफोरखौसो सानलायबाय थानाय नुदों। खिन्थु जों बर' हिसाबै मा जानो नागिरदों? BJPआ मा खालामनो नागिरदों? RSSआ जों बर' ट्राइबेलफोरखौ मा खालामगोन? मा बेजों खालामगोन? होनबा नों बर'खौ माइनरिटि खालामनानै दोनगोन, नों बर'खौ दिनै फोजोबजोबगोन, आरोबाव सोर गादबबावगोन? बे आसामनि बे बामोनफ्रा नों बर'खौ आरोबाव फिन गादबफिनगोन। आरो बे जाखिनि पावार दंबावो
बेखौबो आरो हरफिनजोबनो गोनां जागोन। अब्लाना थाङै थुङै नोंनि बिटिसिबो थाला, बिटिआरबो थाला, जेबो थाला। ओंखायनो आं बुंदों पलिटिसियान नोंथांमोना नोंनि बे पावारखौ थानाय थायि, जों खुंथायाव फैनो थाफिनो हाफिननाय हाफिनि, बेफोर बाथ्राखौ सिन्था खालामनानै जेबो लाब गैया। हायोब्ला सिन्था खालामनाया मोजां। जों ट्राइबेल एज ए ट्राइबेलफोरनि बाथ्राखौ सान हर सान सिन्था खालाम। हायोबा खामानिखौ मावनानै खोन्था। खुंथायाव थानायानो होन बा सोरबा खुंथायाव थायियानो होन, नोंथांमोननि जों रायजो राजाखौ बा बर'फोरखौ बेफोरबायदि बायदिसिना खोथा बुंलायबाय थानायजों, न'खराव बिदा फंबाय नांलाय होदलायबाय थानाय, बा न'खरावनो गावजों गावनो सैज्लायै एना एनि जाद्लायनाय खोथा बाथ्रा बुंलायनायफोराव बेफोरनि फारसे एसे गोजान थालायोबा मोजां जागोन होननानै आं सानो। थ' दिनैहाय बेखिनि भिडिअखौनो लाबोनाय जादोंमोन। आं बारा गोलाव खालामनो सानाखै। जय बर' हारिनि।